मैदोम आंहा मोखाङाव नानिखा दं आं बेखौ मानिबाय आंथ' नोंजों एलबाम गानो होनाखै नङाना आंथ' एलबाम गानो होनथाराखैना नोंजों आंनि खुगानिफ्राय खोनादों नामा सोरबा नोंसो आंखौ बै बारावहाय इउटुबाव भिडिअ बानायना होदों खनजिथा नानिजों आङो बैसागु बायनाय लोगो लोगो मोनसे एलबाम दिहुनगोन होननानै मोनथिबाय जाहैदों भाइरेल जानानै खनजिथाजोंसो एलबाम गाबावगोन जाहैबाय मोनथिबाय बुजिबायना अब्ला थारमाने मा मैदोमखौ इनसाल्ट खालामनाय जादोंना जायाखै थारमाने हा बेलेगनि नाम लामोन ना नोङो दिनै खनजितानि नाम लादों माने मा हा थारमाने नोंनो टिआरपि नांगौब्रा नोंनोबो बुजिबाय खनजितानि नाम लायै लायै नोंनोबो टिआरपि नांगौ बुजिजोब्बाय आङो खनजिताजों आङो मोजाङैनो सावरायदों आंनिया एसे बेलेगखा डाइरेक्टलि आङो फन हरनानै सावरायदों खोथाया मा जामारनाय दाखालै गासिबो दाया नोंनावनो ओंखारदों नायबायसो दङ बयबो नुगोन खोनागोन आङो अडिअ रेकर्ड दङ आङो होनानै होगोन खनजिताजों मैदोमजों मा सावरायदों नङा होमबा दैदेननि बागै मा सावरायदों गासिबो दङ रेकर्डआहाय आङो बे रेकर्डखौ एगारनानै होगोन नोंथांमोनहा मोजाङै गोसो गोथारै खोनासंबा बुजिगोन बुजिबायना अनलि दैदेना थारमाने टिआरपि लानो नागिरो मोनथिबाय बेलेगनि सायावहाय बेफोरबायदि आरोना दा बेनो मोनसे बाथ्रा होनदोंमोन बिनि थाखाय खनजिताखौ आङो बुंनाय जादोंमोन नानिखा गोनां मा गोनां जोबोद दुखु मोनदों होननानै फोरमायहरदों आंनिसिमहाय फन रायज्लायनाय जादोंमोन दा बेनो खनजिता नानिखौ नोंगौ नानिखा गोनां होननानै बुंबाय आरो मैदोमनि बुंनाय बाथ्राफ्रा नांखायो नङा होमबा बेखौ बांद्राय दुखु मोननानै आरो गोरबोआव सोनानै स' हेल' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लाना फैलायबाय खनजिता आरो मैदोमनि बे जावलायनाय भिडिअखौ बेसे नायबावनो आरोना बयबो नायनोनो बालायबाय खोमा आंबोथ' माने नायनोनो बालायबाय आरोना होमबाबो नोंथांमोननो माने मोनसे आपडेट भिडिअ होननानै लानानै फैबाय आरोना नैबे भिडिअखौ नायनानै ला खनजिताजों माने मैदोमा भिडिअ बानायमारगोन नामा नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना ओमफ्राय नै जोंना फोथारा नै हालौबाय खिन्थु दैयानो गैया आरोना दाबो नै गोबाङानो सिगां माने मैदोमखौ भाइराल जादों आरो बुजानाय बेखौथ' बयबो बे क्लिपखौ फेसबुकाव नुखादोंबो जानो हागौ आरोना आरो दाखालि बावैसो माने आदा एनिथिं एमजेआबो माने आपल'ड होदोंमोन आरोना बे भिडिअखौ बिनि चेनेलाव नुखाबायबो जानो हागौ बिदिब्ला आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रोदो गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायनाय थाबाय आङो दायोसो आदा मैदोमनि मोनसे भिडिअ नुदों आरोना भिडिअखौ नोंथांमोनहा बयबो नायनानै लाग्रो नैबे मैदोममोन बायदिया खनजितामोनजों बोरै नानिखा ब्रेव देरनाय खनजितामोनजों जों एलबाम गाया बुजिबाय लरग आच्छा आं नोंजोंहाय जेन'बा एलबाम गानो होनदों आरोना आदा मैदोम आंहा मोखाङाव नानिखा दं आं बेखौ मानिबाय आंथ' नोंजों एलबाम गानो होनाखै नङाना आंथ' एलबाम गानो होनथाराखैना नोंजों आंनि खुगानिफ्राय खोनादों नामा सोरबा नोंसो आंखौ बै बारावहाय इउटुबाव भिडिअ बानायना होदों खनजिथा नानिजों आङो बैसागु बायनाय लोगो लोगो मोनसे एलबाम दिहुनगोन होननानै मोनथिबाय बयबो नुदों रायजो राजाफोरा गाव गावनि बिखुंनि मैलाखौ गाव नुवा बयहाबो भुला दङ बयहाबो गोरोन्थिया दङ आं गैया होननानै आं बुङाखै नोंसिनि जा भाइरेल जादों गोदो सिगाङाव बयबो मोनथिजोबो बयबो नुयो जिखुनु आं दैदेनजोंबो लोगो जायाखै दैदेनबाबो होदों आरो दाख्लै आदा एमजिबाबो होदों भिडिअ क्लिपखौ मोनथिबाय आं जेबो बुङा आंथ' होआखैना आंथ' नों जेखौ आंखौ बुंदों बेखौल'सो आं नोंखौ बुंहरदोंमोन भिडिअनि गेजेरजोंहाय आरो नैबेखौ बयबो खोनासं दिनैहाय ना खनजिताजों एलबामनो मायबा मायबिनो हा खनजिता मोना समाया बाबा मोनथिबाय समाया खाथियावबो थाबानो समायनाय नङा मोनथिबाय आङो समायो होननानै बुंदों नामा हो बेबायदि आंखौ एफाग्राब लाजि फोनांनो नाङा मोनथिबायना आं जाबाय गथ' सानैनि बिमा आङो नोंजों बोरै समायनो नों जाबाय गुवाहाटि सिटियाव थाग्रा नोंजों समायगोन बैफोरबायदि सोरांबानो मोखाङावहाय माबा मेकआप दाफबग्रा सोरांबानो बिउटि पार्लाराव हाबग्रा ओरै मोदोम गंसे आखिग्रा बेफोरसो समायगोन आरो एफा समाज फोसाबग्राबा आं बायदि जाम्बि मानसिखौ मानो जावबाय थादों नोङो दे आदा बुंलाय आं बायदिखौ मानो जावबाय थादों नोङो दाथ' बिसिबांबा बोथोरा गरम गरम गाव गावनि सोलेर फाननानै हमजानाय दावराव दावसि जानानै सोलिगासिनो दङ फालार फालार जेरावबो बेफोरखौ मानो समाज फोसाबग्राबा मानो होबथानो हायाखै मानो होबथानो हायाखै आङो नोंखौ मानियो मोनथिबाय आदा मैदोम नों सासे
साहस गोनां इउटुबार होननानै दिनै आङो बुजिनो मोनदों नोङो बयनिबो थाखाय साहस गोनां नङा जोंफोरबायदि जाम्बि जाम्थिनि थाखायसो जोंफोरबायदि जाम्बि जाम्थि गामि सिङाव थाग्रा बायह्रानि खुनु बारहावा मोनथिया आं बायदि जाम्बिखौसो नोङो बेबायदि जावनो हादों लाजि फोनांनो हादों मिथिबाय सोरबाफोरबायदि हाइ लेभेलनि मानसि बेखौ नोङो डाइरेक्ट जेरोखोम आंखौ होनदों बैफोरबायदि मानसिखौबो नोङो नाम खारि खारि भिडिअ खालामनानै जावनांगौ मिथिबाय होमबासो आं नोंखौ मानिगोन मिथिबाय दा जिखुनु नोंसोरो मा जालायलायो जालायबाय था दैदेनजों नोंजों मा जावलायबाय था आंखौ अननानै गेजेराव दासो आङो बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों नोंखौ बुंहरनाय जाबाय थायोब्ला नङा होमबा दैदेनालायनो मैदोमनि भिडिअ बानायबाय थायोब्ला मा जागोन जाहैदों भाइरेल जानानै कनजिताजोंसो एलबाम गाबावगोन जाहैबाय मिथिबाय बुजिबायना अब्ला थारमाने मा मैदोमखौ इनसाल्ट खालामनाय जादोंना जायाखै थारमाने हा बेलेगनि नाम लामोन ना नोङो दिनै कनजितानि नाम लादों माने मा हा थारमाने नोंनो टिआरपि नांगौब्रा नोंनोबो बुजिबाय कनजितानि नाम लायै नोंनोबो टिआरपि नांगौ बुजिजोब्बाय आङो कनजिताजों आङो मोजाङैनो सावरायदों आंनिया एसे बेलेगखा डाइरेक्टलि आङो फन हरनानै सावरायदों खोथाया मा जामारनाय दाखालै गासिबो दाया नोंनावनो ओंखारदों नायबायसो दङ बयबो नुगोन खोनागोन आङो अडिअ रेकर्ड दङ आङो होनानै होगोन कनजिताजों मैदोमजों मा सावरायदों नङा होमबा दैदेननि बागै मा सावरायदों गासिबो दङ रेकर्डआहाय आङो बे रेकर्डखौ एगारनानै होगोन नोंथांमोनहा मोजाङै गोसो गोथारै खोनासंबा बुजिगोन बुजिबायना अनलि दैदेना थारमाने टिआरपि लानो नागिरो मिथिबाय बेलेगनि सायावहाय बेफोरबायदि आरोना दा बेनो मोनसे बाथ्रा होनदोंमोन बिनि थाखाय कनजिताखौ आङो बुंनाय जादोंमोन नानिखा गोनां मा गोनां जोबोद दुखु मोनदों होननानै फोरमायहरदों आंनिसिमहाय फन रायज्लायनाय जादोंमोन दा बेनो कनजिता नानिखौ नोंगौ नानिखा गोनां होननानै बुंबाय आरो मैदोमनि बुंनाय बाथ्राफ्रा नांखायो नङा होमबा बेखौ बांद्राय दुखु मोननानै आरो गोरबोआव सोनानै बांद्राय लाब गैया जिखुनु जाया बेनो भिडिअआहाय आरो आं होनखादों दैदेन भिडिअ बानायनोबा हारसिङै बानाय मिथिबायना हारसिङै बानाय बेलेगनि नाम लाबाय थानानै बानायनो नांलिया मिथिबाय कनजितानि नाम लानो नांला मानो होनबा नों कनजिताखौ लायै बहुद टिआरपि मोनबोबाय बुजिबायना आरो लास्टाव नों बेफोरबायदि बाथ्रा लानो नांला आं बाबाय थारमाने नोंसिनि भिडिअ लाबोबाय थानो आं लाबोनाय नंलिया मिथिबायना आंगायनाय मोनबाय आं थारमाने मिथिबाय बोरैबा अगालि मोनबाय आङो मिथिबाय बेसे बुंबावनो बे सानैनि नामखौ बेलेग भिडिअ लाबोसिगोन जिखुनु जाया भिडिअ रेकर्डआ दङ आंथ' होखागोन बेखौहाय आङो सावरायदों कनजिता नानिजों जे मा बुंदों बुङाखै दा गासिबो फैगोन रेकर्डआबो फैगोन दा मोनानि गेजेरावहाय नोंथांमोना धामाका खोनासं जे कनजिताजों मैदोमजों हेलौ मा सावराया नोंथांमोना खोनासंनो हागोन